हाय एभ्रिवान आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ बावहरनाय थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङै दं दासान्दि इसोरनि अननायाव। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना एसेबाबो मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि ब्लगआ मा जागोन। ओमफ्राय दायो नै बेलासिबाय आरोना मोनासैयानो। ओमफ्राय दायो मोनानि संनो नागिरदों आरोना आङो। ओमफ्राय नोंथांमोनजों बेखौनो एसे शेयार खालामनो सानलायबाय। नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय दिनै नारजि अमाजों संनो नागिरदों नालाय लोगोफोर। ओमफ्राय ओंखायनो आङो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै आरोना दिनै नारजि अमा संनायखौ। थोदो बिदिबा लोगोफोर संनोसै। ओमफ्राय दायो नै लोगोफोर आङो नारजि दोनग्रा जायगायाव फैबाय आरोना। नै जोंना नारजि दोनग्रा लोगोफोर नुबाय दा सोरहा माबायदि दोनो नारजिखौहाय। जोंहा बेबायदि दोनो आरोना। ओमफ्राय नै आं दायो हाननानै लाबाय नारजिखौहाय बर्थनावहाय लाबाय आरोना। मानो होनबा सोमनानै दोनग्रोनांगौ एसे दैयावहाय दै होनानै। ओंखायनो आङो दायो नारजिखौहाय बरननानै लाग्रोबाय आरोना। नै दायो बेखौहाय बरननानै लाग्रोनोसै आङो। बरनखांनायनि उनाव नै दायो लोगोफोर आङो नारजिखौहाय बर्थनखौ दैखराव लानानै फैबाय। बेखौ आङो दायो दैजों सोमना दोनसै। ओमफ्राय लोगोफोर नारजि अमाया सोरनि फेभरेट कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर दे। कमेन्टआव खिन्थाहरनो दाबाव लोगोफोर। मानो होनबा आंबो सिगाङावहाय जानो हायामोन आरोना नारजिखौनो। ओमफ्राय दाथ' जाहो जाहो बिराद गोथावसो मोनग्रा जाबाय। ओमफ्राय माने नारजि ओंख्रि जानो लुगैनायानो ओरैबायदि जानानै दंखायोमोन। आं माने गोबाव जाथारबायमोन आरोना लोगोफोर जोंहा नारजि अमा जायैया। ओमफ्राय अनलाबो जायैया बिराद गोबाव जाबाय माने। ओमफ्राय दा नारजि अमा जानो लुगैनानै दिनै फ्राय संमारबाय आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय नोंथांमोनहाबो सोर गोथाव मोनो आंनो खिन्थाहरबा जाबाय। सोरनि नारजिया फेभरेट। नारजिखौथ' बयबो गोथाव मोनखायो बांसिनानो। ओमफ्राय सोरबा सोरबा जानो हाया आरोना। अब्लाबो नोंथांमोनहा सोर गोथाव मोनो खिन्थाहरबानो जाबाय। आंबो बिराद गोथाव मोनो। नै दायो ओमफ्राय नै लोगोफोर दायो आङो नारजिखौहाय बर्थनावहाय खारदै होनानै गोदौहोसिगोन आरोना। बेखौहाय गोदौखांनायनि उनावहाय एसे दै होनानै रुसिगोन आरोना लोगोफोर। मानो होनबा सिगां खारदैजों एवनानै एसे माबाग्रोनांगौ आरोना नारजिखौहाय। ओमफ्राय नै लोगोफोर माने मोनाबायबो नालाय। ओमफ्राय ओंखायनो आं एसेबां माने देखायबाय थादिया। एसे संनायाव आथुर जाबाय आरोना आङो। ओमफ्राय बर्थनावहाय आं रुबाय आरोना लोगोफोर। मानो होनबा बर्थनाव रुयोबा साबसिन जायो आरोना सारायफोरनिफ्राय। ओंखायनो आं बर्थनावहाय रुनानै लाबाय आरोना। औवा बन नालाय लोगोफोर हांगारानो हांगार जाजोबो आरोना बर्थनानो। दाथ' नै बर्थनानो हांगार जानानै होजोब्बाय। ओमफ्राय जोंहा बाहेरायावनो बांसिन संनाय जायो आरोना दासान्दि गोजां बोथोराव बाहेरायावनो अर सायनाय जाखायो नालाय। बेखायनो बाहेरायावनो सङो आरोना दासान्दि। ओमफ्राय लोगोफोर फाइनालि नै रुनायजोंनो मोनालांबाय आरोना। ओमफ्राय नै बिराद गोदौबाय आरोना दायो नारजियाहाय। बेखौहाय ग्लाब ग्लाब गोदौनो होग्रोबाय आङो दसे। ओमफ्राय रुइबाथाय सानोसै आरोना लोगोफोर। दायो बेखौ गोदौहोग्रोबाय आं एसे गोबांनो। मानो होनबा मोजाङै रुइनांगौ नालाय गेब्लेजोबनांगौ ना। बेखायनो बिराद साइस गोदौबाय नै लोगोफोर। उखुन्दैजोंनो बारा नुलायलायाखै। बिराद ग्लाब ग्लाब गोदौखाबाय। सानोसै आं दायो साबाय नै लोगोफोर आङो। बिमाखौहाय दसे केमेरामेन खालामथ'लायबाय आरोना आङो। जोंहा बिफामोनहाबो अरावनो जिरायनानै दङ। बिनानावमोनहाबो बेहायनो अरावनो जोब आरोना। ओमफ्राय गोदौफुबाय थानायखाय अरखौ एसे बोस्रांनानै साबाय आरोना आं बावनो। ओमफ्राय जोंहा बिमासो केमेरामेन जादों नालाय। ओमफ्राय भिडिअखौनो बारा बानायनो रोङा आरोना बेयो। अब्लाबो एसे बानायना होबाय आरोना आंनो जा एसे जायो बे क्लिप्सखौ बानायनानै होबाय आरोना। ओमफ्राय दायो आङो सानायनिफ्राय साबाय। ओमफ्राय साखांनानै दायो आङो समबार होनोसै आरोना बेदर एवनानै। ओमफ्राय नै दायो लोगोफोर आङो बेदरखौ बिराद साइज फ्राम फ्राम एवनानै लाबाय आरोना। दायो बिराद साइज एवनानै लाबाय आं नै थाव ओंखारजोबलायलायबाय आरोना। ओमफ्राय नै गोमोनो बरिया जाखाबाय आरोना। दायो दसे एवनानै नारजिखौहाय होसननानै होनोसै आरोना। बिराद साइज गोदौ मानो होनबा फ्राम फ्राम जाथारबाय आरोना लोगोफोर एवफ्रामखाबाय। ओमफ्राय लोगोफोर नै नारजिखौ होनानै होबाय आरोना। दायो बेखौहाय ग्लाब ग्लाब गोदौ होनानै संख्रि साखिनानै खांनोसै आरोना। मोनबाय होनबानो रेडि जाबाय आरोना लोगोफोर। इसिबां मानि होबाय थानायखौ देखायबाय थायासै आं लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर बिराद साइज गोदौबाय आरोना ओंख्रिया। एसे एरनानै होबाय आङो। ओमफ्राय बेखौ आराम गोदौ होनानै संख्रि साखिनानै खांबानो मोनबाय आरोना लोगोफोर। नै
दायो जानायनि लाहार फाहार जानोसैलाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर नै फाइनालि ओंखाम खुरबाय। दायो नारजिजों अमाजों ओंखाम लाबाय आरोना। जेबो एवबाय थायासै मोनानायखाय। ओमफ्राय लोगोफोर आं जानायखौ देखायबाय थाला नै ओंख्रि लुलायलायबाय आङो। भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर बिदिबा बाय बाय।